दिनै बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव बिपिएफ हान्जानि बानजायनायाव सेरेमनियेल जयनिं प्रग्राम अफ इयुथ्स एबा लाइमोनफोरनि जयनिं हाबाफारि जालाङो। दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिजों लोगोसे बारग' एमएलए फारियै थानेश्वर बसुमतारी, मनेश्वर ब्रह्म, मिरु लाइमोन बिपिएफनि दैदेनगिरि कास्तम बसुमतारी, लैहोर गयारी आरो हान्जानि गोबां गोजौ दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। मख'जाथाव बाथ्रादि मुसलपुराव जानाय बिपिएफ हान्जानि दिनैनि सेरेमनियेल जयनिं प्रग्राम अफ इयुथ्स एबा लाइमोनफोरनि जयनिं हाबाफारियाव सालबारि जिल्ला कमिटि आरो मुसलपुर जिल्ला कमिटिनि सा 500निबो बांसिन भटार गोनां लाइमोन आरो फरायसाफोरा बिपिएफ हान्जायाव हाबो। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिपिएफ हान्जानि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव जों बेसे गोबाव बिटिसिखौ सालायबावनो, इयुना सेंग्रा सिख्लानि आखायावनो, बेखायनो सेंग्रा सिख्लाफोरा आवगायबोनांगौ। फैगौ एमपिपि सायख'थियाव क'क्राझार बियाबनिफ्राय बिपिएफ हान्जाया 100% देरहागोना रोखा। सोरनिबा बाथ्रा बुंनायाव फिन्नाय होनांगौ दं होनना आं साना। आरो थांनाय 5 जानुवारि खालि क'क्राझारनि गौरां दैसा सेराव थानाय सान्दामारिनि एनएलएपि केम्पखौ होखारनाय बाथ्राखौ खौरांगिरिया सोंनायनि फिन्नायाव बेयो गुबुन मेटार, बेनि सायाव आं जेबो बुङा, नाथाय हराव होखारनाया मोजां जायाखै, सानाव होखारनो नांगौमोन होनना ओरैबादि बुङो। दिनै सालबारि जिल्ला इयुथ बिपिएफनि दैदेननाय आरो मुसलपुर जिल्ला इयुथ बिपिएफनि दैदेननायाव गोबां माने सात्र सात्रिफोर भटार बिथांमोना जोंनाव जयेन जादों। खमाव सालबारिनिफ्राय 200नि बारा आरो फ्राय नैबे मुसलपुर जिल्लानिफ्रायबो 300+ अर्थात 600 माने खाथियाव जयनिं जादों आरो बिसोर गोदान भटार, सेंग्राफोरबो सिख्लाफोरबो गोदान भटार आरो सोरबायाबा खेबसे होखांबाय होनना बुंदों, सोरबाबा एबार 2024नि जिथु एमपि इलेक्सन जागोन बेहायसो गोदानै भट होगोन। भटार लिस्टखौ मोनबाय, बेहाय रावबो भटार नङै मानसि जयेन जायाखै आरो जों बेखौनो बुंदों जे जों बेसे गोबाव बिटिसिखौ सालायनो, फिउचारा नोंसिनि आखायावनो, सेंग्रा सिख्लाफोरनि आखायावनो, ओंखायनो नोंथांमोनहा आवगायबोनांगौ होननानै जों खावलायदों। आरो जोबोद मोजां जादों दिनै सालबारि जिल्लानि जेसेबां सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि बिपिएफ हान्जायाव हाबनानै जोंखौ मदद होनो ओंखारफैदों आरो मुसलपुर जिल्लानि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा भटारफ्रा जोंनि बिपिएफ हान्जाखौ मदद होनानै ओंखारबोदों। जों जोबोद मोजां मोनदों, जों बरायदों आरो आं आसा खालामदों फैगौ 2024नि जिथु एमपि इलेक्सन क'क्राझार लकसभा बेवहाय जोङो 100% जोङो बिपिएफआ देरहागोन। नाथाय मुसलपुर बियाबाव राकेश ब्रह्म बिथाङा बुङो बिपिएफआ 0 होननानै मा फोरमायगोन? सोरबा माबा बुंब्ला आंहा बेहाय रिप्लाइ होनांगौ होननाय गैया। थांनाय नोंथांमोननि सुक्तियाव एबसुआ कुनु मते नोंथांमोनखौ सापर्ट होआखै होननानै नोंथाङा बिबुंथि लाखिदों। आरामसे बे दिनैनि खोथा नङा, आं बहुतबार मिथिङाव बुंबाय 2003 10 फेब्रुवारियाव जिथु सुक्ति, बे सुक्तियाव अल बड' स्टुडेन्टस इउनियन आबसुआ जोंखौ सापर्ट खालामाखै। आसामनि बेंगलि छात्र हन्ता, आसु बा गरखा बा माइनरिटि मुस्लिम हिसाबै बा राजबंसि हिसाबै गासिबो दल संगठनफ्रा जोंखौ लेटार अफ सापर्ट होदों, सापर्ट खालामदों। बे लेटार अफ सापर्टआ हम मिनिस्ट्रियाव दङ, बेखौ RTI खालामबा मोनगोन। दाबो जोंनि आखायाव गैया, बेखौ जोङो डाइरेक्ट बे कपिखौ जोङो हम मिनिस्ट्रियाव गभर्नमेन्ट अफ इन्डियानो होनांदों। बिनि थाखायसो जोङो सुक्ति खालाम हादों। जोङो BLTआ हारसिं सुक्ति खालाम हादों होननानै जों मालाबाबो बुङाखै। जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डिया बुंनाय बादि, आसाम गभर्नमेन्ट बुंनाय बादि आसामनि जेसेबां संगठन दं बिसोरजों रायज्लायजोबनांदों, रायज्लायनानै जोङो बे लेटार अफ सापर्टखौ जों लानांदों। बिनि उनावसो 3 बोसोराव बेसेबां खामानि मावदों मावाखै प्रमद बर'आ बेखौ आं बुंलायनाङा, मालाय पाब्लिकफ्रानो बुंगासिनो दं, नुगासिनो दं। पाब्लिकआ बुंगोन बियो मा मावदों, बेसेबां थगायदों बर' रायजो राजाफोरखौ बा पाब्लिकखौ, बेखौ दिनै रायजोआ देग नुगासिनो दङ। बिनि फिननायखौबो प्रमद बर'आ मोनफिनगासिनो दं। बेफोरखौ जाय जयेन जादों बिसोरनाव सोंदोब्रा, आंनाव मानो सोंनांगौ? बिसोर जायफोर जयेन जादों बिसोरनाव सोंदो, बियो आलदा मेटार, बेहाय आं जेबो कमेन्ट होआ। अथ'थे मोनायाव होखारनाया थिग जायाखै, बेल' आंना खोथाया। सानाव होखारनांगौमोन, होखारोब्ला मोनायाव होखारनाया थिग जायाखै, बेल'। एलायन्सफ्रा बिसोरा जाहैबाय UPPL, BJP आरो GSP, बिसोर ज' आरो AJP मोनब्रै दल जयै क'क्राझाराव सासेल' MP होगोन।
मोनब्रै दल लोगो नांनानै बियो UPPLआनो मोनगोन बे जायगाखौ UPPLनो हगारना होगोन जोंहा रावजोंबो गैया कंग्रेसजोंबो गैया BJPजोंबो गैया सोरबा UDFजोंबो गैया रावजोंबो गैया BPFआ हारसिंनो बे जि माने बुंनो सानो बेहायथ' बेलाय UPPL थाबाय आरो हिराचरनिया थाबायना नोंथांमोननि बे बेसेबां रोखा होनना फोरमायगोन 100% जोंना 100% देरहाखाबाय दे थेंक इउ